सरकार गोरोबनानै सालायनाय जि सरकार प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकार बेयो बिराद गिदिर मोनसे जोंनि इनजास्टिस खामानि मावदों बिथांमोना फेलर हिसाबै जों दिनै डिक्लेयार जों बिथांमोनखौ जों फेलर हिसाबै डिक्लेयार होदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोलैनानै थानाय सोलोंथाइ खुलिफोरखौ जायफ्रा बेसरकारि जानानै दङ बेखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो होननानैनो सुक्तियावहाय दिखांनानै लाबोदोंमोन सोसननानै लाबोदों नाथाय दिनै बेखौ खालामनानै बयनिख्रुइ देरसिन फेलर बे सरकारनि फैबाय थानाय 22 आगस्टआव जोङो गुवाहाटी सस'आव गिदिरथार मोनसे हाबाफारि लादों 3 घन्टा धरना हाबाफारि आरो बे हाबाफारियाव जों जोंनि शक्तिखौ देखायगोन फोरोंगिरिफोरनि शक्तिखौ जाय शक्तिनि गेजेरजों आसाम सरकारा मिथिनांगोन बिटिआर सरकारा मिथिनांगोन बिनि सुक्तिकारिफ्रा मिथिनांगोन बे 6.3 दफाया मानो दिनैसिम इमप्लिमेन्ट जायाखै जोङो नङाब्ला बिथांमोनजों जुजिनो थाखाय डेम'क्रेटिकेलि जोङो जुजिनो थाखाय गणतान्त्रिक भाबै दावहा नांनो थाखाय जोङो जानजि खाफ्राबाय आरो बे दावहाया दाख्लै 16 तारिखनिफ्राय स्टार्ट जाबाय दायो बे दावहाया सोलिबाय थासिगोन जेतियालागै जोंनि समस्याया समाधान जाया Why it is become delayed? We must know the feedback of delayness, the implementation of 6.3 clause of BTR Accord 2020. बेनि फिननायखौ जोङो आसाम सरकार आरो प्रमद बर' सरकार बिटिआर सरकार जोंनो होनांगोन बिटिआर ओनसोलनि गंफ्रामबो भेन्सार स्कुल बे सरकारि स्कुलफोरखौ जोङो हेन्डडाउन हाबाफारिनि गेजेरजों बन्द खालामनानै दोन जोंनि हाबानिफ्राय गोजानाव थादों खारना जाहैबाय बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बे 6.3 दफाया दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि एबा बिटिआर हालामनि साफ्रोमबो फोरोंगिरिनि गोसोआव गोरबोआव दुखु होदों आरो बे दुखुनि थाखायनो दिनै जोङो सरकाराव जिरायनाय जायफोर बिथांमोना दैदेनगिरिफोरा बे हाबाखौ मावफुङाखै बिथांमोनखौ जों दिनै जवाब होनो थाखाय बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायहरदों आरो दाख्लैनिफ्रायबो जोङो बारे बुंगासिनो दङ सिगांनिफ्रायनो जोङो बारे बुंबोगासिनो दङ बिटिआर ओनसोलाव थानाय गोलैनानै थानाय बे सरकारि स्कुलफोरा जाहाथे बे सरकारि कलेजफोरा जाहाथे थाबैनो प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बेखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनानै जोङो थार बिजिरनाय होनांगौ हसा अर्थात आमा हसा न्याय দিব লাগিব আরে হসা অর্থাৎ হসা ন্যায় দিবর কারণে আজি বিটিআর শক্তি 6.3 দফা সন্নিবিষ্ট কৰি পেলাই 2020 যেটো বিটিআর একৰ্ড এই একৰ্ডত এই ক্লজ এটা লৈ আনিবলগীয়া হৈছিল বিটিআৰৰ মুৰব্বীসকলে আমাৰ এই অঞ্চলৰ বুদ্ধিজীৱীসকলে আমাৰ এই অঞ্চলৰ নেতা যিবিলাকে সমাজখন নেতৃত্ব দিছিলে তেওঁলোকে এই চুক্তিক সন্নিবিষ্ট কৰি পেলাই আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত এটা শিক্ষাৰ যেটো মানদণ্ড উন্নতি কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে এই ক্লজ লৈ আনিবলগীয়া হৈছিল কিন্তু मोनसे खोथा आं दिनै अखमियावबो बुंदों बे बाथ्राखौ बर'आवबो बुंगोन जोंनि सुक्तिकारिफोरा 6.3 दफाखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोलैनानै थानाय सोलोंथाइ खुलिफोरखौ जायफ्रा बेसरकारि जानानै दङ बेखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो होननानैनो सुक्तियावहाय दिखांनानै लाबोदोंमोन सोसननानै लाबोदों नाथाय दिनै बेखौ खालामनानै बयनिख्रुइ देरसिन फेलर बे सरकारनि बीजेपी यूपीपीएल जी मित्रजुट सरकार गोरोबनानै सालायनाय जी सरकार प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकार बेयो बिराद गिदिर मोनसे जोंनि इनजास्टिस खामानि मावदों बिथांमोना फेलर हिसाबै जों दिनै डिक्लेयार जों बिथांमोनखौ जों फेलर हिसाबै डिक्लेयार होदों मानोना बिथांमोना जोंनि गांनाय उखैनाय
सोलोंथाइनि सायाव जि जास्टिस होनांगौ बे जास्टिसखौ होनो हायाखै बेनिखायनो जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायहरदों फैबाय थानाय गाबोननि गेजेराव बिथांमोना जुदि जोंनो प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जि थांखि बे थांखिखौ स्पष्ट भाबै जुदि जोंनो मिथिहोआब्ला जोंनि गेजेराव फोरमायहराब्ला जों गाबोन डिसिनि गेजेरजों मुम्बाइ जिल्लायावबो डिसिनि गेजेरजों चिफ मिनिस्टार प्रमद बर' बिथांनिसिम जोङो गोसोखां बिलाइ गथायनानै फैबाय थानाय 22 आगस्टआव जोङो गुवाहाटी सस'आव गिदिरथार मोनसे हाबाफारि लादों 3 घन्टा धरना हाबाफारि आरो बे हाबाफारियाव जों जोंनि शक्तिखौ देखायगोन फोरोंगिरिफोरनि शक्तिखौ जाय शक्तिनि गेजेरजों आसाम सरकारा मिथिनांगोन बिटिआर सरकारा मिथिनांगोन बेनि शक्तिकारिफ्रा मिथिनांगोन बे 6.3 दफाया मानो दिनैसिम इमप्लिमेन्ट जायाखै why it is become delayed we must know the feedback of delayness, the implementation of 6.3 clause of BTR Accord 2020. बेनि फिननायखौ जोङो आसाम सरकार आरो प्रमद बर' सरकार BTR सरकार जोंनो होनांगोन otherwise we are ready to fight with them जोङो नङाब्ला बिथांमोनजों जुजिनो थाखाय डेम'क्रेटिकेलि जोङो जुजिनो थाखाय गणतान्त्रिक भाबै दावहा नांनो थाखाय जोङो जानजि खाफ्राबाय आरो बे दावहाया दाख्लै 16 तारिखनिफ्राय स्टार्ट जाबाय दायो बे दावहाया सोलिबाय थासिगोन जेतियालागै जोंनि समस्याया समाधान जाया सोलोंथाइ बे सरकारि खुलिफ्रा जेतियालागै जा दिनहालागै सुस्रांजाया प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हाया अब्लासिमहालागै जों आन्दोलन खालामगोन आरो बे आन्दोलना डेम'क्रेटिक जागोन बेयाव माबा मोनसे भाइलेन्ट जुदि जायोब्ला बिनि दायनिगिरिया सरकार जागोन प्रमद बर' जागोन हेमन्त बिश्व शर्मा जागोन आरो बिथांमोना बिनि सायाव कुनु इनिशिएटिभ लायाब्ला कुनु हाबाफारि लायाब्ला मिथिनानै लादो फैबाय थानाय बिसायख'थियाव फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोना जेनगोनखौ रोखा होननानै मिथिना ला जोङो साफ्रोमबो माने फोरोंगिरिफोरा समाजाव थांनानै बिसायख'थिनि थाखाय जों मोबिलाइज खालामनो थाखाय रेडि आरो प्रमद बर'आथ' जेन तेनसो सरकार खालामनो हाखादों प्रमद बर'आथ' जेन तेने सरकार কৰিব কৈছে বিজেপিক লৈ পেলাই আৰু এইটো চৰকাৰ আজি আমাৰ সমাজৰ জ্ঞানী মহলত সমাজৰ বুদ্ধিজীৱী মহলত বহুত আলোচনা হৈছে এই চৰকাৰ এবাৰ থাকিব না নাই যদি এই চৰকাৰ এবাৰ যদি বচাই ৰাখিব খুজিছে শিক্ষক সমাজক মৰম কৰক যদি बे सरकारखौ बिथांमोना बासायनानै लाखिनो जुदि लुबैदोंब्ला फोरोंगिरि समाजखौ बिथांमोना सन्मान हो फोरोंगिरि समाजखौ बिथांमोना